थांनाय गोलाव समाव जाय समाव बिक्रम दैमारि बिथांनि गुरु हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव थानाय समाव मालाबाबो बिथाङा मानाव गेदेर रन्जन दैमारिनि बाथ्रा बुंफेरासै। मानोना बै समाव बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि संख्रि जानानै देरगासिनो दङमोन। जोंबो नुदों बे साननैसोआ सासे थिकादार बिक्रम दैमारि बिथाङा सोरांबानो बिटिआरनि सिएम बिथांखौ रायनो मोनाब्ला गोजोना। गतिके बिथांनि हेबिट बायदि जालांबाय। आरो जुदि बिथाङा सोरखौबा रायनानैनो गोजोननाय जुदि लादोंब्ला जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय खामानिनि बाथ्राखौ प्रेक्टिकेलाव सावरायनांगोन, सोर हारिनि खामानि मावदो आरो मावाखै। थांनाय गोलाव समाव जाय समाव बिक्रम दैमारि बिथांनि गुरु हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव थानाय समाव मालाबाबो बिथाङा मानाव गेदेर रन्जन दैमारिनि बाथ्रा बुंफेरासै। मानाव गेदेर एनडिएफबि जोहोलावजो जोहोलाव बिथांमोननि बाथ्रा बुङासै। मालाबाबो बिथाङा एक्स ग्रेसियानि बाथ्रा, मार्टियार्स फेमिलिनि बाथ्रा, रिहेबिलिटेसननि बाथ्रा मालाबाबो बुंफेरासै। मालाबाबो साख्रि बाख्रिनि बाथ्रा बुंफेरासै। मानोना बै समाव बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि संख्रि जानानै देरगासिनो दङमोन। लासै लासै बिथाङा जिथिया नुबाय पकेटआ जिर' जालांगासिनो दङ, अब्ला हारिनि सेन्टिमेन्टआ बोरैबा बोरैबा फैफ्लांबाय। दा दिनै बिथाङा जेरावनो स्कप मोनो जातियताबादनि कालार फुननानै गावखौनो हिर' खालामनो सेस्था खालामबाय थायो। दा गाव हिर' जानो थाखाय बियो जाय मानसिया जातियाव मोनबो कन्ट्रिबिउसन गैया, सोरांबानो लिडार रायलायनाय, लिडारखौ समालसना खालामनायनिल'सो खामानि मावो, बेबायदि मानसिखौ जों बयबो सिनायना लानाया मोजां। आरो बिथांनि जा एरियानि डाटा, बिथांनि जा माने केरेक्टार, बेनि सायाव जोङो बुंसोनांगौ दङ होननानै सानाखै। बिथांनि एरियानि मानसिफ्रा मोनथिगौ बिक्रम दैमारिया बेसां गोथौ हाखरनि ना, बेयो मा मा खामानि मावो, बिथांनि सिगांनि जिफोर खामानि दामानि बेयो बेसेबांबा मोजां, बेसेबां मोजां मावदों मावाखै बे बाथ्राखौ मोनथिगौ। दा बाथ्राया जाबाय दिनै खौसेथिनि बाथ्रा जेराव सावरायबाय थादों बयबो सिरियास हारिखौ लानानै, बे समाव बिक्रम बायदि थिफुदला मानसिया जानला मानला बाथ्रा बुंनाया बर' हारिनि थाखाय बेसेबांबाव गनायथावना जादों आरो जायाखै, बेसेबां एक्सेप्टेबोल दिनैनि तारिखआव। साननैसो सिगाङाव गावसोरानो बुंबाय जे मानाव गेदेर एबसुनि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जि बाथ्राखौ खावलायदों, जि बाथ्राखौ आपिल खालामदों, जि बाथ्राखौ बर' रायजो राजानि गेजेराव हगारदों, बे बाथ्राया जेनुइन बाथ्रा, बयबो खौसे जानांगौ हारि हिसाबै। नाथाय जों बेखौबो बुंदों लोगोसे जे हारि हिसाबै खौसे जानायाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय सोरबा सासे दैदेनगिरिनि राजनितिक केरियारखौ इस्टाब्लिश खालामनो थाखायसो जुदि बिक्रम दैमारि बिथांमोना खौसेथिनि बाथ्राखौ बुंनानै हारिनि गेजेराव गुलाय गुजाय राजनिति फायदा जुदि लानो नागिरोबा बेखौ खिन्थु बर' रायजो राजा बिथांमोना गनायनाय नङा। बिथांमोना खौसेथिनि बाथ्राखौ गोजौआव बुंफ्लांबाय थादों, नाथाय सोरांबानो बिथांमोना मिडियानि सिगाङाव लिडारफोरखौ जोबोद गाज्रि समालोचना खालामो। बेजों बोरै खौसेथिया जानो? दिनै सावरायनायनि प्रसेसा मोजां थांगासिनो दं होननानै बुंदों, टेकनिकेल सेसनाव सहैहां सहैहां होननानै बुंदों, नाथाय बै समावनो बिथांमोना सानफ्रोमबो रेगुलार बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफोरखौ, बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ फारसेनिफ्राय गाज्रि गाज्रि समालोचना खालामनानै बिथांमोननि जा ससियेल इमेज, जातियताबादनि जा इमेज, हारिनि खाथियाव जि कन्ट्रिबिउसन दंमोन बेखौ एसिमिलेट खालामनो बिथांमोना हाग्रामा महिलारिनि पलिटिकेल एजेन्डायाव बिथांमोना स्पाइ हिसाबै खामानि मावगासिनो दङ। दा बिथांमोना जेरैबायदि गुनजिर हिसाबै हारिनि खौसेथिखौ बारे बारे माने सेफायनो नागिरदों, गले गले सेफायनो नागिरदों, जोंहा बेवहाय बुंनो गोनां दङ। जोङो राजखान्थिबाबो बिथांमोनखौ बुंनो गोनां गैया, राजनितियाव समालोचना जागोन आरो साफ्रोमबो मानसिया बेयाव अधिकार थागोन। नाथाय जिथिया हारिनि खौसेथिनि बाथ्रा फैगोन बै समाव बिथांमोना जिखौ गोसो बेखौनो मिडियानि सिगाङाव ओंखारनानै थिफुदला थिफुदला बाथ्रा बुंनायनि गेजेरजों हारियाव जे मोनसे खैफोद फैगासिनो दङ, बे खैफोदखौ बिथांमोना नुहुरखानानै मानो गले गले लाबोनो नागिरदों? थांनाय गोलाव समाव भाइलेन्सजों साग्लोबजानानै बर'फोरा बेसेबांबा लुजार जानो गोनां जादों। हारिनि संग्रामनि मुङाव माखासे मोजां मानसिफ्राबो भिक्टिम जानो गोनां जादों। जायफ्रा मुंख्लं जादों बे मुंख्लंफोरनि खाथियाव बिक्रम दैमारिनि कन्ट्रिबिउसना मा? बिथाङा साबेसे मुंख्लंफोरखौ न'खर न'खर थांनानै खबर लादों? बा हाग्रामा महिलारिनि समाव बिथांमोना सरकाराव दङमोन,। बिथांमोना बै समाव आसाम सरकारजों एलायन्सआव दङमोन। बै समाव बिथांमोना मार्टियार्सनि थाखाय मा मा खामानि मावखो, सोलोंथाइनि बिथिङाव मा मा खामानि मावखो, एग्रिकालसारनि बिथिङाव मा मा खामानि मावखो, बर' हारिनि जातियताबादखौ लाखिनो बिथांमोना मा मा खामानि मावखो, बिथांमोना हेल्थ सेक्टराव मा मा खामानि मावखो, बिथांमोना हारि जौगानाय मा मा खामानि मावखो, जोंनि गोदान जेनेरेसनखौ बिथांमोना इस्टाब्लिस खालामनायाव, बिथांमोनखौ एंगेज खालामनायाव, बिथांमोनखौ मोजां मानसि खालामनायाव बिथांमोना बेसे रल लाखो। जों बै समाव मोनथिगौ बिपिएफ होननाय मोनसे राजखान्थि हान्जाया जौ जुवा आरो हिन्जावजों गेलेनानै 17 बोसोर बारहोदों। बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुंफिननो नागिराखै। नाथाय जिथिया कास्टममोन बायदि मानसिया, बिक्रम बायदि मानसिया गले गले मिडियानि सिगाङाव ओंखारनानै जेन गावसोरसो हारिनि थाखाय लाइफखौनो बावसोमदो बेबायदि बाथ्राखौ बुंनो नागिरनायाव जोंनि मोजां मोजां हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होबोनाय, सेक्रिफाइस होबोनाय, सुप्रिम सेक्रिफाइस होबोनाय लिडारखौ बिथांमोना सोरांबानो जिथिया गाज्रि गाज्रि रावजों सोंखारियो, बे समाव जोङो बुंनो गोनां जायो। आरो जोंहाबो माखासे बाथ्रा बुंनो गोनां थागोन। बिथांमोना दिनैनि तारिखआव जाथिखौ लानानै जाहाथे गले गले गेम गेलेया, बे बाथ्राखौ जोङो स्पस्त'भाबै खावलायदों। जों कास्टम बिथांखौबो खावलायदों, सोरबा प्रहलाद ब्रह्म बिथांखौ खावलायदों। बिथांमोना मोनसे समाव जुवा गेलेनानै, सोरबा जुवानि फैसा खांनानै, सोरबा हिनजावनि केस जानानै होखारजादों, बे बाथ्राखौ जों बुंनो थाङाखै। बिथांमोना खमसे खम गावनि केरेक्टारखौ थिग खालामना लाग्रो, बेनि उनाव जाथिनि बाथ्राखौ बुं। जाय समाव सोमावसारनाय जादोंमोन, बै समाव बिक्रम दैमारिया बहा गोमाना दङमोन? जाय समाव सोमावसारनाय जादोंमोन, बै समाव जुवानि फैसा लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरनि बेरेखा खामानि मावनानै प्रहलाद ब्रह्मआ मानो होखारजादोंमोन? बेफोरबायदि कुइसनखौ रायजो राजाया दिनै खालामो। बै समाव बिक्रम दैमारि बिथाङा हाग्रामा महिलानि समाव जे गिदिर गिदिर थिखा मावबाय, बे खामानिफोरा बेसे मोजां जाखो? बै समाव थारैनो बिथाङा मानो जाथिखौ खनसेनि थाखायबो गोसोआव गोलैदिया? जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव गैला, अब्लानिया बिथाङा सैमा फाग्ला बायदि जाबाय। बिक्रम दैमारिया सैमा फाग्ला बायदि जाबाय, सोरखौ अरगोन सोरखौ सोंगोन जाबाय थादों बिथाङा। दा आं बिथांखौ एसे धैर्य हमनो थाखाय खावलायदों। नोंथांनि जा धोरोम, बे धोरोमाबो माने गोजोनखौ हास्थायनाय मोनसे सेम्बलखौ देखायो। नोंथाङा एसेबां मोजां मोनसे धोरोमाव दङ, नोंथाङा माने गसपेल सं रोजाबो होननानै जों खोनानो मोन्दों। नाथाय नोंथाङा धोरोमाव थानाय राजनितिखौ ओरैबायदि मोनसे डार्टिसिम लांनो नागिरो, बेयो अबयसे धोरोमनि थाखायबो बा गडनि थाखायबो इसोरनि थाखायबो माने मोजां नङा, जोंनि रायजो राजानि थाखायबो मोजां नङा। नोंथाङा जों खोनादों जे बाइबेलनि समायखिरा लानानै माखासे समाव नोंथाङा खामानि मावो, मोजां, जों खोनानानै मोजां मोनदों। नाथाय नोंथाङा जेरैबायदि हारिखौ लानानै गेम गेलेनो नागिरदों, बेयाव बहाबाबो नङा बहाबा नोंथांनि जा माने वर्शिप, बेनि सायावबो जोंहा डाउट फैदों। दा जोङो खावलायदों मानाव गेदेर बिक्रम दैमारि आरो कास्टमखौ बिदा गेदेर हिसाबै आं मानियो, बिथांखौबो आं खावलायदों जाहाथे बाथौ खेराइ रिसर्टआव जों खोनादों बिथाङा एसे एनै लोंनाया बारा जालांबाय होननानै। हाग्रामा महिलारि बिथांनि पलिसियाथ' बेनो, थांनाय गोलाव समाव 17 बोसोराव मानसिखौ जाहो लोंहोनो बेस्थ' खालामना लाखिबाय। बिथाङा बिराद बेस्थ' खालामना लाखिबाय, मोजां बाथ्रा साननो होआसै। मोनसे समाव इंराजफोरा, ब्रिटिशफोरा साहा बागाननि आदिबासिफोरखौ मा खालामदों? बिथांमोनखौ माने ओरैबायदि माने इनभल्भ खालामना लाखिबाय जाहाथे बिथांमोना सोलोंथाइयाव जौगानो हायाथों। बिथांमोनखौ ओरैबायदि दासि बायदि बाहायबाय। बेबायदिनो एखे पलिसिजों हाग्रामा महिलारि बिथाङा लोंहो जाहो इजि मानियाव खारहोनानै सेंग्रा सिख्लाफोरखौ बै समाव इनभल्भ खालामनानै कुवालिटि इडुकेसन लानायाव बादा होदोंमोन। दा बै समाव हिउमेन रिसर्स बानायनायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि मालाबाबो गोसो होआसै। खिन्थु दिनैनि तारिखाव बिथांमोना जाय समाव पावारा गोमाजाबाय, बे समाव बिथांमोना फाग्ला बायदि जानानै आबुल ताबुल जे नामो जानला मानला बुखिबाय थादों। आरो बिनिनो साफा साफा एजेन्ट हिसाबै हारिखौ सेंखावनाय, हारिनि खौसेथिखौ गुबुंले खालामनाय बिक्रम दैमारिमोन बायदि मानसिया रल लागासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां, जोंनि बर' हारि हिसाबै जोबोद दुखु गोनां। बिथांमोना गोसो गोरबोजों हारिनि जुदि खामानि मावदोंब्ला मिडियायाव बुखियाबाबो जायो। जाय मानसिया हारिनि खामानि मावो, बियो गोसो गोरबोजों सिक्रेट सुपारस्टार बायदि बिसोरो सिरि सिरि खामानि मावबाय थायो। बिथांमोना सानफ्रोमबो गावसोरसो हारिनि थाखाय A to Z मावबाय होननाय बायदि बुंनानै लानो नागिरो, जाहिर खालामनो नागिरो। बेजों हारिया मालाबाबो डेभेलप जानाय नङा। दिनै आं खावलायदों प्रहलाद ब्रह्म बिथांखौबो, कास्टमार जिथु नोंथांजोंनो थायो, एसे बिथांखौ बादा होनो। बिथाङा जिथु दासो माने गोदानै संसार जाहांदों, बिथाङा मोनसे मोजां संसार दङ, गतिके दानो माने बिथांखौ बाथौ खेराइ रिजर्टआव लांनानै बहाबा गौराङाव लांनानै लोंहो जाहो खालामनानै दा जों खोनानो मोन्दों गोबां माने लाइमोनफोरा, जोंनि बर' मानसिफोरा माने किडनि लिभारफ्रा डेमेज जादों। बे डेमेज जानाय मानायफ्रा बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे सेंग्रा सिख्लाफोरखौ जोबोद माने जौ सेरेब लोंहोबाय, बिनिनो मोनसे कनसिकुवेन्सेस होननानै जों सानदों। खमसे खम बिथांमोना कास्टम बायदि मानसिखौ एसे बासायनांगौ। मानो हाग्रामा महिलारि बिथाङा, मानो प्रहलाद ब्रह्म बिथाङा दिनै कास्टम बसुमतारिखौ मानो मिसलिड खालामदों? बिथाङा माने गलाघाटनि मानसि, बेयाव फैनानै जानला मानला बुंनानै जोंनि बर'फोरनि खौसेथिखौ जि सिमफायनो नागिरनाय, बेखौ खिन्थु बर' रायजो राजाया मोजां मोनाखै। आं खावलायदों जे कास्टम बसुमतारि बिथांखौ प्रहलाद ब्रह्म बिथांमोना गावनि फंबाय साननानै एसे लोंनाय जानायखौ जाहाथे एसे लिमिटआव खालामनो होयो। नङाबा सेंग्रा मानसि मालाबा बेराम आजार जागोन, लास्टआव हाग्रामा महिलारि बिथाङाबो नायनाय नङा, हगारना होगोन, बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरा फैगोन। आं बेनिखायनो खावलायदों, खमसे खम कास्टम बसुमतारि, बिक्रम दैमारि, प्रहलाद ब्रह्म बिथांमोना मोजां मानसि जानो हायाखैब्लाबो मिडियायाव जुदि ओंखारोब्ला गोदान जेनेरेसननि बाथ्रा, इयुथफोरनि बाथ्रा फंसेबाबो जाहाथे बुङो जे बोरै जों हिउमेन रिसर्स दानो हागोन, बर' हारिखौ बोरै जोङो मास्टार रेस हारि गायसननो हागोन, बे बाथ्राखौ आं बुंनो थाखाय खावलायदों। लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों, जाहाथे खमसे खम बिथांमोना साथामाबो जुदि बहाबाफोर सिगां समफोराव पाप खामानि मावदोंबा, जों जेरैबायदि खोनादों जे नारि केलेंकारियाव जरित' दंमोन बिथांमोना होननानै, बेफोरबायदि खामानिफ्राय एसे जानगाराव थानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों।